खुलुमबाय सुनाफोर आंनो Jobanivlog चेनेल थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजिजों फगबाननाय महर लानो सोनाबा दामगो इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोसायलामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय नायदो नैबे लेन्दाय मोननैखौ साननो हागौ जे बिमा फिसा सानजों अरखागोन बाट बिदि एसेबो नङा बे जाबाय सुनाफोर बार्थडेनि ससे ब्लग्स आरोना थ' बेहायबो एसे शेयार खालामनो मोननानै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो आखायाव लाबाय थ' नायलांबाय होदो बिदिब्ला दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय बाबा फैलाय बाबा फिसालानिबो ड्रेसा बेनो दङ बाबा हाँ ये देखो इतना बड़ा वीडियो ठीक है 1 मिनिट हाँ तो नोंथांमोना गोबां विश खालामोल' हेपि बार्थडे बेटा मोजाङै मोजां मानसि गिदिर जानो हाथों मा हाथों बहुदानो आंनि फिसालानि विश खालामहरजोबबाय बार्थडेनि ब्लग्सआवहाय तो बाबा नों मा बुंनो सानो ब्लग्सआव नोंखौ एथ' विश हरदों मानसिफोरनि नानै आं मोजां मोनबाय थेंक इउ मादैमोन आयंमोन आदामोन आमाइमोन आं जा फोरोंदों बेखौ बुंनांगौ नामा नोङो आं होनबाय एसे बिदि बुंदो होननानै आं बुंबाय दाना जेखौ बुंगोन बेखौसो माखासे लानानै बुंनाय बायदि आरो दा रोङा माथो खालामनो थेंक इउ गाइससो होननो नागिरो आरोना बेथ' बिदि गाइस जाया सोमोन्दो मोनसे थायो नङा होमबा सुनाफोर थ' माफ खालामबानो जाबाय बुंनाय बायदि मोनदोंबा ओमफ्राय बेनिनो मोनानि जोंहा आसलि ग्रेन्ड पार्टिया बेसो थारमाने बाबानि लोगो आरोना खयबारनि कपिस खयबारनि जेबो नङा ओमफ्राय आलासि सासे दं आरोना नै लोगोथाराबो सानैजों ओमफ्राय एसे ओंखाम जालांथोंसै दा दोननानै फैनोसै होननानै थाथ'बाय ओंखायनो मालाय दाउ बेदरसो जागोन नालाय ओंखायनो सानैजोंनो दाउ बयलार लानानै फैबाय आथिं लेग पिस मोनसे बिसोर सानैनिसो आरोना बिराद गाज्रि ओमफ्राय जबरदस्ति आङो बिबाजैखौ लाखिबाय नै मालाय सानजों मोसागासिनो माबानि बिबारांनि पार्टिनि एकदम गाज्रिथार बिराद दाम बारा ना बिसिबांबा लेटआव फैदों मोनसे सिगां ब्लग्सआव गैबावा आसोलसो ओरैनो फैगोन ओमफ्राय गैया मालाय बेलेग हाबाफारि मावदोंमोन नालाय नै मालाय बिजनेस वुमेनसो ओमफ्राय ओंखायनो नों लेटके फैदों नालाय ओंखाम बोथिसे जालांदों सिबाय एसे सिबस्रां सुस्रां मावना होबाय आरोना मोजाङै नङा जेबो गैया लेग पिस मोननैबो खांबानो बेदरा गैला मिथिबाय ओरैबादि गाज्रि नङा सिबाय जबरदस्तिसो लाखिजादों आंजों नों लेट फैदों नों लेट थांनांगौ होननानै आइदै निमालाय सानजों जालायबाय बिस्रा जि मोजाङानो बिसोर सानैया दा र' जानजि देमलायनाय ओरै आबा ओमफ्राय ओरै दङ आबै दै होनानै गोदौ होबाय आङो ओमफ्राय फाजा गोरान खालामफिनसै आरोना रुग्रोआसैना आङो नङाबालाय फ्राय खालामना होनो हागौमोन बिदिनो एवनोसै ओमफ्राय सनाफोर सिगांनि बक्सआवथ' आं देखायखादोंमोन अमा बेदरजों जोगोनार जानाया नै बेबो दङ नै फुदुंसैल' दा बिबैया जानानै थांनो मोननाया ओमफ्राय ओंखाम मोनबाय दालि मोनबाय आरोना टारगेट गैयामोन बिदि मोनानि प्रग्रामनि ओंख्रि गोजांजोंनो बिमा फिसाला सानजों थानोसै लागामोन आरोना ओमफ्राय बे लोगोआ होनबाय आरोना माने थाथ'नो लुगैनाय बायदि बुंबाय नालाय दे होमबालाय थादो होननानै ओमफ्राय अमा बेदर जागोन ना जाया होनबाय आन्टि दाउ गैया नामा होनबाय माथो खालामबावनो सोनाफोर बुहुद दुखुनि खोथा बिमा बिफा गैला उन्दैया आरोना बिमाजों थायो आं बिमाजोंबो रायलायखांबायमोन सिगाङावनो लोगो मोनखांबायमोन बिमाया हारसामोन बिफाया बर'मोन आरोना ओमफ्राय बिमाया सिगाङावनो गैखालामोन आरो नै बिफायाबो गैला बावाखै आरोना बिदिनो ओमफ्राय दा बिमाजों थायोनो ओमफ्राय दा जाखां लोंखां आङो स्कुटिजों दोननानै फैब्रबनोसै आरोना नै मोनानायालाय मोनासिगोन उफाय गैला ओमफ्राय मा होनो फिसौलाया बिजिनि बिबैखौबो जा लेंहरदोंमोन लालिया फारानि बिबैखौबो जा लेंहरबाय ओमफ्राय बिजिनि बिबैया एकदम नाजाबाव फैनो हाखाथारासै आरो हाथारासै आरो गोजानबो जाहैना फैनानै थांफिननो हाया ओंखायनो गैया सिबाय केन्सेल फैनो हायाखिसै आरो बिमायाबो खामानि डिउटि आइया न'आव डिउटि होथारनांगौ मोसौ दं बोरमा दं आरो गोजानबो फैनो हायासै गैया दुखु थाबाय आरोना बेखिनि फिसौलायाबो उदासि जाबाय थाबाय बिराद जलायबाय आंखौ आगैनि बार्थडेआवबा लेंहरदों आंनि बार्थडेआवबा लेंहराखै आबैमोनखौ होननानै माब्रै मिलायबावनो टाइमा आरोना बिगैनि बार्थडेआवहाय सानबाबो गोलाव जाहैयो ओमफ्राय गावनि बार्थडेआव नै सानबा गुसुं गोजां बोथोर बिदि जाहैयो माने दाबुंसै आरोना बिराद जलायबाय आंखौ एकदम दुखु दाहा बुजायैनो सेलसेला आङो
बुजायबायसो आङो आरोना आगैना लोगोफोर गैया बे बुरै बुरैयानो बिनि लोगो होननानैहाय ओमफ्राय नोंना लोगोफोर दङ नों लोगोफोरजोंनो सेलेब्रेट खालामदो दे बाबा होननानै जि खुनुरुखुम बुजाया जायाना ओमफ्राय बिबैयाबो आं आइखौबो फैया होननानै खिन्थाहरबाय नालाय मानोबो ओमफ्राय ओंखायनो ओइ बोरैबा जाबाय थागोन बे साननानै जेने थेने फैबाय आरोना बेखिनि जा गोजोननाय थाबाय आङो 12थायावसो फटखौनो खबर मोननानै आया नंखाया नंगौ होननानै जि मोदै ज्राम ज्राम ओंखारलायबाय आरोना आङो माने रावबो न'नि मानसि गैया दुखु मोनबाय थादोंमोन आङो बे पाप्पि हायनुरि ब्लग्सआबो थाबखौनो फैयाखै खामानि मालाय ओमफ्राय फेबि ब्लग्सखौबो बिराद फन खालामबाय आङो बेबो फाग्लिया मा खालामदों थाइ फनखौनो हमा ना बेस्थ'सो लिंहरनो गैया ओमफ्राय आसय खलानि बिमादैखौ हरबाय आङो बेहाबो फिसा गोरलै गोनां गगा मोनदों गैया आरो सोनाबो गतिके दुखु गोसोआव दुखु दाहानि गेजेरजोंबाबो आङो खामानिया फोजोबबाय ओमफ्राय दा गोसोखौ एसे गोरा खालामफिनबाय आं हायलुरि ब्लग्सआव फैदों मोसा फाग्लियाबो एसे बिबोनांफोरजों ओंखायनो आंबो एकदम मोसा बिहामजोजों एसे गोसोखौ फ्राद खालामफिनबाय आरोना जाबाय मोनबायानो गोजोननि समय गैला जोंहाथ' दङ समय खिन्थु बे राजाखौ आं दोनलांनांगौ नालाय बेखौ आं एसे माबा जादों मामब्रामबार जाहोनानै आङो फिउ दोननानै फैनोसै आं नानिखौ माबानानै आरोना मदन महन फार्मासिथिं जाहैदों दोननानै फैनोसै आं मामबारे उफाय गैया सनाफोर हिनजाव मानसिबाबो ओंखारनो बाबाबो ओंखारनांगौ जाहैबाय आङो दा आरो दा गथ' मानसिखौ आं रिक्साजों मालाय बोरै फथायहरनो सानावबालाय बिमादैजों रायज्लायहरनायाव रिक्साजोंनो हरफिनजागोन दे होन्दोंमोन आं बे राजानि गथ'नि बिमादैखौबो लेंहरदोंमोन आब'खौहाय खिन्थु सफैनो हायाखिसै आरोना दा आङो मामबार जाहोनानै दोननानै फैनोसै आं नैखौबो फुदुंसै आङो बे बाबुनि लोगोआ जायोना जाया आं बाबुनोथ' होखाला बेखौ दहाय सानावनो जाखाबाय बेया अमाखौहाय नैबेखौ मोनसे फेन्दा जानानै सिरि थाथोंसै आरोना फुदुंनो आं र' गेलेबायलै आंनि फिसाया सानसे उन्दुआ आयै गेलेथारदोंसै दा मोनायाव आथिं आखाइ सानानै ख्रुब सिखारबाय थानोसैलाय बियो बिराद दोखो मेंबाबो सिखारोसो बियो अयथासारसो खाले कैसा बना खाना ठीक है ठुस लियो आबा सना दोपहरावबो दहाय सानसुआव जादोंमोन आबा सना दे इनिफ्राय आरो बुहुत गोबाव थाथ'नोसै दे जेसेखि जोङो सानबा 6 दिन सानब्रै बिदि थादोंमोन ना थ' बिदि थाफिनसै दे जादो दे संख्रै दे ओमफ्राय मालाय नै बिबाजैया बानाय होनानै लाबोदों मालाय नै मोजां फट' हरलाय बिबोनांनि होननानै बिहरबाय आहालाय मानो फट' बिहरदों ना स्टेटास लागायनोसो सानबाय जि मा मोनो बेखौनो फट'खौ हरबाय आङो जि मोजां बानायनानै लाबोबाय नै आंहा बिदि बानायना होनाय फट'फ्रानो गैया आरोना बेखौनो लानानै फैदों मालाय जि मोजां बानाय होनानै नै ओमफ्राय मालाय सोरबा कलम पेन्सिल खाथा बायनो होलांनायफ्रा नै बेयावसो हाबजोब्बाय गावनियावसो नै बेदराबो बिनो लायनाय आंना बेगा खालिथ'सोमोन नालाय माथो होनबावनो आरोना आफासना किसिके नोजोर नालागेहाय ओमफ्राय खाथिनि मादैमोनाबो फैनानै थांबाय बिहामजो बिखुनजो एकदम गोजोनथाव आरोना ओमफ्राय लोगोफोर सानैसो फैनानै थांबाय जोङो ओरै आब'मोन मादैमोन ज' लोंबाय एकदम जानानै थांबाय आरोना जाखांबाय फिसाफ्रानो आं ओंखाम जानायखौनो जि अननो ओंखारबाय जि स्लिम मोजां जायो ओमफ्राय नै जोंना दहाय सानसुआव हले स्लिममोन जोगोनारखाय ओमफ्राय बेस्रा लोगोनि बाबुनि लेग पिसआ जाजोबनो हायाखै नालाय जि सुन्दर जाबाय नै अन्थाव बाथावनो गथ'आ एकदम थोरसिखौनो अननो ओंखारलायबाय आरोना आङो नै बिदिसो जानांगौ गथ'फ्रा ओंखामखौ अननो ओंखारलायनाय आरोना मोजाङानो दोननानै फैखाथारसै आरोना आङो जाखांबाय नालाय उफाय गैया सानबाथ' आलदा खोथामोन गाबोननि स्कुल नङाबा हरबो लाखिजागौमोन बिदाखौ दोननानै फैनो नागिरबाय नै लिलि लाला ओंखारफाजोब्बाय आरोना बिबाजैजों थाला हेना कपिस थांसै मालाय कपिसासो बर'बो रोंगौ हिन्दीबो रोंगौ एसामिसबो रोंगौ बाबा आयु हिर' हिरा लाला गोदानखौ गानजोब्बाय एबार बबो बरिसिं ओमफ्राय आं बाबु आलासिखौ दोननानै फैनायजों ओमफ्राय बिबाजैया मालाय जा मोजां सालाद हानानै दोनबाय टमेट' गाजर मटर सामब्राम बानलु
ओंखामबो खुरबाय आं सफैनायजों ग्रोब ग्राब ओमफ्राय फिसाजोआ जा खेंखायबायमोन नालाय आङो फयसो होनांबाय आरोना ओमफ्राय नै बिसना राजाया उन्दुबाय बिस्रा जाया लोङा उदैफ्रा बुंखानाय नालाय जोंनाबो जाखानाय नंला ओमफ्राय जों थुमनानै लानोसै फिसालायाथ' जाखांखाबायानो जों साथामल' बासायबाय आरोना ओमफ्राय खाजाफ्राथ' बेनोसै देखायखाबायानो बेखौनो जानोसै आरोना सुपेर सापेरनो बारा गोजोन गोजोन जाजाला उन्दैफ्रा मोनाबाय हरथ'बायना आयै फिसा दानाबा हनै गलेसै जि अजन जाबाय बियो लावदुम दुम बदमासिया गामसाया दाख्लै नै हाबाबो खानाय एबार फिसालाखौ ग्रोब बालां मोनफिनसै दे गैलाहाय लोखो फोखो सिबाय ओंखामबो जायासै राजाया बबाव ओंखाम जानो हाबावनो उन्दुनोबो ओंखारबाय गोदै गोबाब जाबाय हाथाय सानायासो जालायथारसिगोनलाय बियो हाथायानो जजोब्बाय ओंखायनोथ' हरावसो अरदावखायोबा बिसना सादर आरो सोलायनोसै जाहा बाबा नानियानो एकदम मेथाइ मिलि खोलैजोबखाबाय जाखाला खर'खौ मोजां खोबदो नै दा होलां होथां जालाङो दे ससेल'आलाय बाय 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 रसमिता बाय बाय थांदो उन्दुलांबाय ओंखामानो जायासै गारिया बाहेरायावसो ने बाहेरायाव जुथायाथ' जुथाया बबे गानबावनो बाद होदो मुजा गानखानाय मालाय हनै दे थांदो सिखावनि माबा मोननोबायो आं नामखौ लानानै थां हरा हरल' होलांगोन आं सिखा फाथांगा दंखायो लानानै थांगोन हो सिखा आं नामखौ लाना हो लोगो आंनो 50 थाखा होलां नामा सिखाखौ बेगथ' गैखाया सिखायानो गाबना 50 थाखा होलांगोन ओइ थांदो दे थांदो दे दे ओइ दसेनो मोनहैयो 1 मिनिटबो लाया ओमफ्राय नै एसे मावस्रालांबाय मोनाबायबो ना 8:30 जाबाय बाखि लेथेर फेथेर दङ आं एकदम लागावनोसै आरोना आं साफा खालामना दोनखासै बाबा उन्दुथ'नाङा बेडशिटखौ सोलायनांगौ दे गागोल गाग्ला जाबायना आं लागावथानसै सबसे फार्स्टआवनो सेन्देलखौसो थिखोनानै दोनग्रोजोबसां ओरैहाय गावनि जायगायाव लाफिनसै आरोना दहाय फुङाव बोख्लायस्रांदोंमोन साइड दियक ओमफ्राय फ्रि नङा आंनाबो हालोदा नै बेबायदिसो आरोना बिखुङाव थफ्लासो बेस्रा ओंखाम जानायावनो गाबस्रो खेंखायनो उन्दुलांबाय आरोना आङो एकदम ओंखाम जाखांनानै खुनुरुखुम आखाइ सुनानै फिसिउ बाबायसो बेबायदिनो हालोद आरोना ओमफ्राय दाथ' खामानिया दंबावो बिसिनायाव दोनबाथाय आङो सिखारफिनजानो गिदों आरो आंखौ लेंजानो गिदों बिसिनायावहाय ओंखायनो आं दोनला गथिखे बिखुङाव लुन लानानै आङो हाबाफारिखौ फोजोबस्रांनोसै आरोना 8 घन्टानि उनाव स्रां स्रिं खालामनानै लाजोब्बाय आं बग्रा बग्रि सोलायजोब्बाय ओंखारनानै थालायबाय खामानि ओरैबो सिगाङाव जेरै दंमोन बिदि सेट जाफिनजोब्बाय बाखि सुनाय मानाय गाबोन जासिगोन आरो सिबनायालाय दहाय बिबाजैयानो सिबनानै गालांखादोंमोन थेवबो मोननानै सिबनायालाय माथोबाव गाबोन जासिगोन आरो बेफोरो प्रभु सोरबा सानसिगोनसो बे सिबनाय मानायखौलाय मा देखायबाय थादों होननानै आरोना स्टार्टिङाव देखायनानै लास्टाव देखायनाय जायो आरोना मोखां सुनाय हाथायबो फुनानै लाखानोसै नै सफ्राया ओमफ्राय दाबो दङ आरोना आंनिबो जोबस्रांनानैसो खनसेनो बोख्लायनोसै आंबो दुब्ला दसे साफा फुनानै लागोन जाबाय सनाफोर एकदम खामब्रेंब्रें मोखां गसे स्र' सुनानै लाबाय आरोना ओमफ्राय मा होनो सोर फैबावदों बेखौ आं भिडिअ लाजोबनो हायाखिसै मानो होनबा जायाना भिडिअ सोर लानो सोर रेडि खालामनो सोर मा खालामनो जायो ओमफ्राय बे लास्टाव स्रां जाखांनानैसो हाइल' ब्लगजों जोंहा फुरा आलदा जायो नालाय इन्जया बेयावसो आं ब्लगखौ लानाय जादों आरोना ब्लग लालाबो सानदोंमोन आङो थेवबाबो फिसालानि बार्थडेनि 10 बोसोर बार्थडेनि मेम'रि हिसाबै आङो बेखिनिखौ मा जादोंमोन मा लोंदोंमोन गाव सोर लोगोजों दङमोन बेखिनिखौ माने थालांथोंसै आरोना ओमफ्राय देनां देरबा नायथोंसै आरोना देनां 20, 22, 23 बोसोर जाबा नायनो हागोन ना गाव बिमानि चेनेलाव थांनानैहाय बेखिनि आरो ओमफ्राय मेम'रियावथ' थाबाय थायाना माखासे केपचारफ्रा मेम'रिफ्रा मालानि जुगाव मा गाज्रि जानानै थाङो हमनो हाया माथोआ सोलायबाय ओमफ्राय साफा सानै आगैमोना होनहरदोंबो गुमैखौ फैसि मोनबाय आङो आब' गुमैयासो फैसिगोनदां गुमै फैबायदां होनना बुंदों आरोना ओमफ्राय र'
गुबैखौबो नुगोन बे बारा गोबाव थाखाया फुरा फुरि 10:30 आथिं आखाइ A to Z ख्रुब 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 देख्रुबनाय बायदि मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय फिसा बार्थडेआव बेसेबांसो मानसि फैखो बा बेसेबांसो मानसि जाखो होननानै बुङोब्ला आङो माने 35 ता लादोंमोन मिस्टि 35 ओमफ्राय नेमखि 35 आरोना बेवहाय नेमखिया 7था बासिदों मतलब 27 मानसि माने जानाय जाबाय आरोना मतलब 27 मानसि जमा जानाय जाबाय आरो न'आवनो साथाम दंखायो बेखौथ' बाद होदो कुल मिलाखै 27 माइनास जाबाय नालाय ओंखायनो 27 होनबाय आङो बेखिनि आरोना आरो दा बुंसैलाय बे 27 मानसियालाय मा जाखोसै होननानैहाय आंनि थाखाय बेनो गोबां हारसिं मानसि नालाय लुखुर लाखार 27 मानसि जों लुखुर लाखार खालामनांगौआबो साधारन नङा सासेबो दांफानाय गैया फार्स्टआव बिबैयाबो गथ'फोरजों एसे जाफाबाय ओमफ्राय थांबाय रावबोआनो गैया आरो नै हानिफ्राय एकदम मोनासि फैबाय मा होननानै बुंबावदो हारसिं आरो बिनि सायाव नै थफ्लायाबो दंबावोसो सिथो खिथा हारसिंबाथ' बिरलायनाय जेबो नङा मा 27 3 डाबल 4 डाबल हेन्डेल खालामनो हायो आङो नै सुबुङा अब्लाबो आंनि खुद नाजानाय आरो इसोरनि आशीर्बादाव जानानै थांबाय बेखिनिखौनो आं गोजोननाय लानांसिगोन आरोना फिसालायाबो गावहा गोजोननाय लादों थेंक इउ मामि होनलायथारबाय आरोना बेखिनि आरो सोनाफोरना ओमफ्राय आं बे बाबुनि लोगोआ बेखौबो आं फुरा सिलासिनो नुहैदों बिनि बिबथै आरो बिमादैजोंबो आं रायलायनानै फैदों न'सिम दोनहैथारदों आं मोनानि सम ना न'सिम दोननानै रायलायनानैसो आङो फैदों आरोना ओमफ्राय दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं अननानै सोरबाफोर गोदान मानसि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय